गोजान फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव दङ 10 मार्च बुधबार अदेबानि मैयानि थांनाय सानाव गुवाहाटी नोगोरमानि खानापारायाव थानाय हटेल ताजआव महाजोन दोलोनि कंग्रेस आरो BPFनि गेजेराव मोनसे सावरायलायनाय जानानै थाङो। बे जथुमाव मिरु कंग्रेसनि दैदेनगिरि जितेन्द्र सिंह, प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि रिजुन बरा, BPF दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारीजों लोगोसे काम्पा बरगयारीआबो बाहागो लादोंमोन। सावरायमेल जोबनायनि उनाव मिरु कंग्रेसनि दैदेनगिरि जितेन्द्र सिंहआ बुङो दि BPF दोलोनि गाहाय मानगोनां हाग्रामा महिलारीआ बिटिआर हालामनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगायाव महाजोन दोलोनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै मख'नो गोनांदि BPF दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारीआ जथुम सावरायनायनि उनाव जेबो बिबुंथि लाखियाखैमोन। नाथाय काम्पा बरगयारीआ फैगौ विधानसभा बिसायख'थियाव बिटिआर हालामनि मोन 2 बियाबाव BPF दोलोनि बिजाथि फसंनाय जागोन होननानै बुंथियो। गुबुन फारसेथिं प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि रिजुन बराया बुङो दि बिटिआर हालामनि मोननै बियाबनि गेजेराव कंग्रेस दोलोआ देरहागोन बायदि बेवहाय बिजाथि होनांगौ होनना दाबि खालामदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला कंग्रेस दोलोआ चिरांनि 33 नं बिजनी बियाब आरो 28 नं गसाइगाव बियाबखौ मोननो लुबैदों। दानिया फैदो गुबुन नैथि खौराङाव। 33 नं बिजनी बियाबाव बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्मआ उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेगोन। मख'नो गोनांदि 33 नं बिजनी बियाबाव BJP UPPL नि गेजेराव सोर बिजाथि मोनगोन बेखौ दासिमबो फोरमायना होआखै। गुबुन फारसेथिं बे बियाबाव BPF आसाम जातीय परिषदआ बिजाथि फसंनाया रोखा जाबाय। बिग्राय ब्रह्मआ मिन्थिहोनाय बायदिब्ला बिजनी ओनसोलनि जौगाखांनायनि हाबा मावनो बिसायख'थि गेलेगोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। थामथियाव बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरारि जथुमाखौ मार्च दाननि 13 आरो 14 खालाराव तामुलपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो गोनां खालारखौ फावसयफिननानै एप्रिल दाननि फैगौ 10 आरो 11 खालाराव खुंफुंलांनो थि खालामफिननाय जाबाय होननानै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर' बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिदों। ब्रैथियाव मैया थांनाय 10 मार्च बुधबार खालि फुंनि 6 रिंगायाव चिरां पुलिसआ थिखानाय हाग्रा ओनसोलनि सोनाबाव थानाय 3 नं अदालगुरि ओनसोलनिफ्राय गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। आसाम विधानसभा बिसायख'थिनि सिगां चिरां पुलिसआ रुनिकाटा CI आरो रुनिकाटा पुलिस थानानि OC जों जथायै अपारेशन खालामनानै बे गोबां बिबांनि हाथियारखौ बोखांनो हायो। चिरां पुलिसआ अपारेशन खालामनानै गंसे AK सिरिज राइफल, मोनसे AK राइफलनि मेगजिन, गंथाम 7.65 mm पिस्तल, मोनथाम 7.65 mm पिस्तल मेगजिन, AK सिरिजनि मोन 90 राउन्ड गोथां गुलि, 9 mm नि मोन 5 राउन्ड गोथां गुलि आरो 7.65 नि मोनथाम राउन्ड गोथां गुलिफोरखौ बोखांनो हायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे सिखाव सुलुंनि खौरांनि उनावनो बे अपारेशनखौ खालामदों चिरां पुलिसआ। बाथियाव मैया थांनाय 10 मार्च बुधबार खालि बकाजानाव फिन ड्राग्स बोखांना मोननो हायो पुलिसआ। बकाजाननि दिलाइ थानानि सिङाव थानाय पुरना लाहरीजान पुलिस हान्जानि थालासियाव हमना मोननो हायो बे ड्राग्सखौ। थांनाय 9 मार्च मंगलबार हराव डिमापुरनिफ्राय आसामाव हाबनाय समावनो गंसे गारियाव थालासि खालामनानै हमना मोनो बे ड्राग्सखौ। पुलिसआ फोरमायना होनाय बायदिब्ला गोबां खायदा खालामनानै गारिनि साउन्ड बक्सनि सिङाव सोनानै लाबोदोंमोन बे ड्राग्सखौ। खमैबो 179 ग्राम ड्राग्स बोखांनो हायो गारिनिफ्राय। मोनथिहोबावनाय बायदिब्ला ड्राग्सनि बाजारनि बेसेना खमैबो 10 लाख रां जागोन होननानै फोरमायदों। ड्राग्सजों लोगोसे पुलिसआ 2 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। सानैबो हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ गुवाहाटीनि मिल्टन चक्रवर्ती आरो त्रिपुरानि सुशील दास होननानै मिन्थिनो मोन्दों। दथियाव फैबाय थानाय बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंनाय बियाबाव सोनाब बेंगलनि गाहाय मन्त्रि ममता बेनार्जीखौ दुथांफोरा गाग्लोबदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सोनाब बेंगलनि नन्दीग्रामाव बिजाथि महरै नमिनेशन बिलाइ गथायनायनि उनाव
ममता बेनार्जीआ मोनसे फोसावदिं मेलाव बाहागो लानो फैबाय थानाय समावनो सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदों। दुथांफोरनि गाग्लोबनायजों ममता बेनार्जीनि आथिं आरो बिखायाव जोखोम जादों होनना मिथिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं बेरेखा दोलोनि मावथिफोरानो बे गाग्लोबनाय जाथायखौ खालामदों होनना सोनाब बेंगलनि गाहाय मन्थ्रि ममता बेनार्जीआ अजद दैखांदों। स्निथियाव मैया थांनाय 10 मार्च बुधबारखालि कलाइगावआव मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीआ खौरांगिरिनि गेजेरजों बुङो दि बिजाथि मोननाय मोनैखौ लानानै बिजेपि आरो UPPL दोलोनि गेजेराव जेबो एना एनि जायाखै होननानै बिटिआरआव UPPLआ बिजेपिजों जथायै सोरखार दादों। बिनि थाखायनो मोन्नैबो दोलोआ माबोरै जयै थानो बेखौ नोजोर लाखिनानै मासि रानलायनाय जादों होननानै बुंथियो बसुमतारी बिथाङा। बिटिसिआव बिजेपिआ 4 मासि बिदोंमोन आरो UPPLनो 9 होनायनि थाखाय सावरायनाय जादोंमोन। बिनि थाखायनो बेफोरबायदिनो मासिखौ रानलायनाय जादों होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि बिजाथि जानो नागिरनाय आरो रायजोफोरा एसे एनै बोराबनाया जाखागोन। नाथाय जथायै बिजेपि आरो UPPLआ सोरखाराव दं। बिनिखायनो बिधानसभा बिसायख'थियावबो जथायै गेलेनायनि थियारि खालामदों। बिजाथि नागिरनानै UPPLनि जाय माखासे सोद्रोमाफोरा बिजेपिनि बेरेखा बोराबखांदों बियो साननैसोनि उनावनो मोजां जाफिनगोन होननानै बिथाङा बुंथिबावो। बेजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि BPF दोलोआ जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव मोनसेबो मासि देरहानो हानाय नङा होननानैबो बुंथियो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा। 9थियाव गिबि खेलोबनि बिसायख'थिनि थाखाय बिजेपि आरो लोगोआरि हानजाया बिसायख'थियारि फोसावदिंनायखौ गोख्रों खालामनायनि गेजेरावनो मोनसे गिदिरथार सुबुं गौमायाव बाहागो लागोन हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ। गाहाय मन्थ्रिया फैगौ 20 मार्चआव साबुआनि गिदिरथार सुबुं गौमायाव बाहागो लाफैगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला गिबि खोलोबाव जानो गोनां मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय खमैबो 10,000 रायजोफोरा बे सुबुं गौमायाव बाहागो लाफैगोन। 9थियाव 64 नं फानेरि बियाबनि बिजाथि बिस्वजित दैमारी बिथाङा मोनसे हाबनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुङो दि BPF दोलोनि गोबां मावथिफोरानो बिजेपि दोलोआव हाबसिगोन होननानै। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि BPF दोलोआ थाबैनो जोबस्रांनायनि लामा फारसे दावगादों होननानै। लोगोसे बिथाङा बुंबावो दि BPF दोलोआ दासान्दि रायजोनि जाना खामानि मावनाय एबा दोलोनि मावथिफोरनि जानानै खामानि मावनायनि जेबो गोसो गैया होननानै बुंथियो। बिनि थाखायनो रायजोनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोनाय BPF दोलोनि मावथिफोरा दोलो नागारनानै बिजेपि दोलोआव हाबदों होननानैबो बुंथियो। बेजों लोगोसेनो बिस्वजित दैमारी बिथाङा बुंबावो दि बिजेपि दोलोखौ होबथानो थाखाय एबा होबथानो हानाय रावबो दोलो गैया होननानै। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।